बाहागो लानानै आं मोजां मोनदों आरो फरायसाफोरनि जा बाहागो लानाय बे बाहागो लानायाबो मोजाङानो। 11थि जाबाय। दा 11थि जानायलाय बेवहाय आरो एसे बाहागो लानाय ओमफ्राय क्रिएटिभ जानांसिगौ दाना। हाबाफारिफ्रा क्रिएटिभ जानांगौ आरो जाय हाबाफारिफोरखौ जों लायोब्ला जे फरायसाफ्रा एसे एट्राकसन जायो बेखौ जों नाजानांगौ। बेनिफ्राय सोलोंथाइनि गुना जोंना बेसेबां आवगायदों आवगायाखै सुमोनथाइफोरखौ जों बिनि सायाव सावरायनांगौ। दा सावरायनो थाखाय आं दहाय बुंदों ओंखायनो दिनैनि सुमोनथाइया जोङो खालामनो हाया। जों कुवालिटि इडुकेसनखौ बर'फोरनिखौ आं दहाय मोनसे खोथा बुंदों जे जोंनाव कुवालिटि इडुकेसननि रेटआ बेसेबां नङा होमबा? बे रेटखौ जोङो दिनैहाय साननानै नायोब्ला बारा बुरजा नुवा। ओमफ्राय गोबाङानो नायबाय थादों जोङो गुबुनावथ' नोङो 100% लानानैबो ओंखारग्रा जाबाय। दा जोङो बिनि खाथियाव थांनो हादोंना हायाखै बेखौबो जों नायनांगोन। ओमफ्राय फरायसालिमायाव बहाय जेसेबां फरायसाफोर दंफैयो बे फरायसाफोरनि सुमोनथाइखौ जों गेजेर गेजेर खोनायो खोनानाया, अब्लाबो सिगांनिफ्राय एसे दावगादों आरो दावगाबावनांगोन। आरो जों गावखौ फरायनायाव एसे गोजोमसिननांगोन, गोसो होनांगोन बयबो। आरो आं सानो बिमा बिफाफोरखौबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायगोन जे गथ'फोरखौ बर्डिं दोनहरबाय होननानै गारनानै दोननो नाङा। फैनानै माबायदि थासारियाव थादों, माबायदि फरायदों आरो कलेजफ्राव फैनानै जे गथ'फोरनि माबाया इभालुएसना जायखौ सुमोनथाइ होनो, माबायदि मोनदों मोनाखै बेखौ खोब जोंनि मानसिफ्रा खबर लाया, बिमाफ्रा खबर लाया। जे गथ'खौ फरायनो हरदों बर्डिङा बहा थादों बेखौबो माने खौरां लाया। खिन्थु लानांगौ, नायनांगौ, मोजाङै फरायदोंना फरायाखै बेखौ खबर लानांगौ। आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों। माखासे फरायसाफोरा जे माखासे समाव निसाखौ लानानै बिथांमोना गोजोमनानै माखासे फरायनाय बिथिङाव गोबां बेक जानायखौ नुयो। दाथ' ओरैबायदि गाज्रि जादों बेयो नोगोरनिफ्राय गामि ओनसोलाव थांबाय द्राग्सआ। दा जों मोनसे खामानि मावनांगौ मा, जोङो फरायनायजों लोगोसे दिनैनि सावरायनायावबो ओंखारदों सोरहाबा गेलेयोबा सोरबा मेथाइ खनोबा ओमफ्राय लोगो दिगि जेब्ला ज'यै मोनसे पार्टिसिपेट खालामलायगोन, सोलोंथाइनि सायाव जेब्ला सावरायगोन, जौगानायनि सायाव सावरायगोन, साबजेक्ट मेटारनि सायाव जेब्ला सावरायो आरो गेलेनायफ्राव मोनसे टिम थायो, बे टिमफोरजों जायफ्रा लोब्बा थादों बेवहाय आंनि फरायसाफोर दंफैयो इउएन एकाडेमिनिफ्राय फैनाय। जों बिसोरो गोदो जेरैहाय दं आं दाबो बिदिनो नुयो। बिसोर मोनसे स्पिरिटजों थांदों, गेलेदों, फरायदों, बेखिनि हिसाबै बिसोर थिगैनो आं बारा गाज्रि नुवाखै। नाथाय आरो गोबां फरायसाफोर दङ जायफ्रा आरो बिमा बिफायाबो मोजाङै नायलाय गुबुन लाइनजोंहाय दोरोदलांजोब्बाय आरोखि। जोंहा दिनै जिबायदि मेल खुंनो नागिरदोंमोन बेयाव मैयानो जानो गोनांमोन। बेवहाय जोंना सानसे फावसयनानै जि आलासि फैनांगौ जादों बे फैनो हादिया। बेयाव जोबोद दुखु नांदों, मानोना जायखौ हास्थायदोंमोन बे सफैनो हायाखै। जोङो गिबियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी आदाखौ लिंहरदोंमोन। बिथाङाबो मैयानि डेटआवबो हागौमोन, दिनैयो डेटआ फावसयनो हानायनि थाखाय हायासै। आरो गिबियाव बर्डिं थाग्रा, आंबो सासे बर्डिं थाग्रा, बेयाव आं बर्डिं थाग्राफोरखौ बुंनो सानो माखासे भाइरास सन्देरनाय बायदि ओरैबा ओरै भाइरास सन्देरफैयो। जाहाथे गासैबो स्लाबथाराव बांसिनानो सानजारि नोगोरनिफ्राय थाफैयो। जाहाथे बैसोरो साननानै नायनांगोन जे स्लाबथार ओनसोलाव थाफैनानै गाज्रि आबहावाजों जाहाथे सन्देरलाया, मोजां आबहावाजोंनो गावखौनो सांग्राङै लाखिगोन, आं बेखौ सानो।